Hah? Ini bra? Di bulan ini aja. Hei. बायबा थलंखौ लामा सायाव ख्रे फैसिन हरगोन बारदेर हरगोन लां Government of BTR बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय नोंथांमोननि आखाइ खबनाया मानो थाथ'बाय थायो आखाइ खबनानै नांगौ बयबो रोजा रोजा साबायखर आरोबाव गाहाय आलासि राजेन्द्र नाथ ब्रह्म सर डिप्युटि सेक्रेटारि गभर्नमेन्ट अफ BTR बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायबाय जोंनि गेजेराव पेकेट बायदिसिनाखौ जेराव मेराव गारलाबायनाङा जुनानै लाबोफानानै डास्टबिनाव जमा दोनफैयो फांथं आफादा बेखौनो गुरै खावलायहरबाय रोजा रोजा साबायखर आरोबाव जोंनि गेजेराव नुजाथि फैनो हादों गाहाय आलासि बिफान मानगोनां डक्टर गोमोथाव बसुमतारी सर एडभाइजार कालचार डिपार्टमेन्ट अफ BTR रोजा रोजा साबायखर बिथांखौबो गांसे आर'नाइजों जों बरायबाय आरोबाव जोंनि गेजेराव नुजाथि फैनो हादों गाहाय आलासि बिथां मानगोनां सन्जय नार्जारी सर चेयारमेन TCLCC मावफुंगिरि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो आखायाव लादों आरोबाव दिनैनि बे मावफुंगिरि फोरबोआव नुजाथि फैनो हादों मानगोनां गाहाय आलासि बिथां प्रमद नार्जारी गुबुन सावथुनफ्रा लानानै फैफादों आर्टस कमिटियाव जाय बिमा बिफाया फिसा गोमा जादों आर्टस कमिटियाव फैनानै लांफैनो हागोन बिमा बिफाफ्रा खोनादोंब्ला आर्टस कमिटियाव फैनानै लांफैनो हागोन
修个了，那小，修个了，哎，多马西。完了，快进点，不有车，屋里把你车，快有车。Ơi, mana? Tinggi dia.